माबादो आरो इसोरनाव आरज गाबदो जाहाथे मोजाङै मोजां माबाया जालाङो Jai बर' हारिनि लगायखांनानै खुलुमदो बोर बिदो मुसुखा इजों लगायनो हायोदि बै बे साथिखौनो हमनानै बै साथियाव फोनांगौ लेफ्टआव सानैनि सिनायगासिनो
ओइ खिलांसिना आर'ज गाबनायखौनो सानसे फरायनानै एसे माबानोसै नों बुंनायानो जों बुंनाय दिनैनि थांखिखौ लानानै जोंनि माखासे बिर जोहोलावजो धोरोमखौ जालांनाय जों दिनै नोंसोरनि नामै जोंनि आलारि बाथि होबाय बे आलारि बाथिया जेरैबायदि जोंबाय थादों जेरैबायदिनो जोंनि दिनैनि थांखिफ्रा मोजाङै मोजां जाफुंनानै फैयो बेनि थाखायनो जोंनि बिर जोहोलावजोफोरनि सायाव जों दिनै आर'ज बिनाय जाहैबाय बिसोरो जोङो सान्थि हरबाय थानांगोन नोंसोरनि गोजौआवनो जों दिनै थांखिफोरखौ जाफुंहोनो हाबाय दिनै जाफुंबोसिगोन बे जोंथि महरै जों थाबाय थायो नोंसोरनि सायाव जों अराय बोर बिनाय जाहैबाय माबाया जि चुक्ति जानानै थांदों एकता जाहाथे मोजाङै मोजां जायो जाहाथे जोंनि बर' लिडारफ्रा मोजाङै मोजां सालायलांनो हायो जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै जाथों आफा बोराइ बाथौ जै जाथों आफा बोराइ बाथौ जै जाथों आफा बोराइ बाथौ भिडिअ लानांगौ जोंनि थागिबि जाखांनो नाजानाय जोंनि बे खामानिखौ बे सोरनि मिनियो गावबो ग्लासा बे
मोन्थायखौ जोङो जेब्लाबो जों माखासे बिथिंनिफ्राय जों गोदान नुनो मोनो माखासे मोननो गोनां जोंनिफ्राय गोसोखौ जों एसे गोब्राब जाबोबाय दं नैबे थामोनथाखौ जोङो जोंनि बे जोंनि थागिबि दा बे आइसमिथि हिसाबै जों थोंजों सिखारनानै जों दा मावनानै दांनानै जाबोनो हानाय जामुंथाय जों बेखौ लानानै जों गोबाव समनिफ्राय दा बे बिगियानावनिफ्राय बै समाव गावगावनि बिबानखौ लानानै माखासे सिख्लाफोरनि आखायाव जिउ बावनानै दंमोन जाय सिमांखौ लानानै बेफोर सिमांखौ लानानै दिनै